Hey everyone, खुलुमबाय। गोजोन मोनाबिलिनि गाहाम हामलायनायजों अननाय आरो सिबिनायखौ बयनिसिमबो गोसो गोथारै जासिहरनाय थाबाय। आं दिनै बेसेबांबा गोबावनि उनाव मोनसे समायना बेसेन गोसा खन्थाइ लानानै फैलायबाय। बिथां सुनिल बसुमतारीनि लिरनायाव राव होदों आं फ्रान्जय बसुमतारी। आसा खालामो नोंथांमोना गोसो गोथारै नायनानै खोनासंलांगोनखौ आरो माबाफोर गोरोन्थि जायोब्ला निमाहा होगोनखौ मिजिंथिनाय थाबाय। दे बिदिब्ला खन्थाइखौ जागायलांदोनि। खन्थाइनि मुं दावगालां। दावगालां जों बयबो खौसेथिनि गोहोजों, हान्थिलां जों बयबो अनलायनायनि दोहौजों। दंनायमानि गासैबो बर' हारि लासै लासै फारि फारि। सोलेराव जों मेंनाय लाबोनो नाङा, गोसोखौ जों लोरबां खालामनो नाङा। दुखु खस्थ' खौसेथि खैफोदफोरखौ नेवसिनानै दावगानांगोन अराय गोग्गो गोथार मिजिं लानानै। बुहुमनि माखासे हारिया अख्राङाव दावबायहैबाय, गाव गावनि राफोद गोहोखौ दिन्थिहैबाय। नाथाय बर'फ्रा दासिमबो उन जानानै थालांबाय, दावगानाय हारिफोरजों बादायनो हाया जाबाय। खोमसि फोथायनायखौ जों फोथायनो नाङा, गोसोआव गाज्रि साननायखौ जों लाबोनो नाङा। सोलोंथाइनि गियानजों, गोनोखोनि राहाजों हाबा मावनांगोन। हारिनि मोजांनि गोजोननि बयबो नाजानांगोन। जों जेब्लायबो अबंलावरिखौ सिबिनांगोन, सैथोनि लामाजों आगान सुरनांगोन। सैथो अनसायग्राफोरखौ अबंआ जेब्लायबो अनो। अबंनि अननाय मोनोबा मावनाय हाबाया जाफुङो। गासिबो आयदायाव जों दावगानांगोन, होनब्लासो जों दावगाफारियाव मुं थिसनहैनो हागोन। हारिखौ गेरेमसा हारि महरै दानायनि सिमाङा जाफुंगोन। बुहुमाव गोख्रों हारि महरै जों सिनायथि मोनगोन। गोजोन्थों। एसेनोसै। खन्थाइखौ मोजां मोनदोंब्ला लाइक आरो शेयार खालामनो दाबाव। So thank you for watching my video.